दिनै सानसेयावनो 10,000नि बांसिन लेन्ड टाइटेल फोरमान बिलाइखौ होनो हाबाय। 3 बोसोरनि गेजेरावनो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा BTR ओनसोलाव 1 लाखनिबो बारा हा गैजायै रायजो राजाफोरनो हा पाट्टाखौ होनो हाबाय। बेनि हलथुगाव आरो कुसुगाव डिभिजनाव 10,049 हा गैजायै नखरनो लेन्ड टाइटेल फोरमान बिलाइखौ होनो हाबाय। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया BPF सरकार सालायनाय समाव 15,000ल' नखरनो हा होदों। बेफोर बाथ्राखौ हलथुगाव आरो कुसुगाव डिभिजनाव लेन्ड टाइटेल फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव BTRनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। थारैनो मख'नांगौदि BTR सरकारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव मावफुंगासिनो दं। बिथां रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदोंदि हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सरकार सालायनाय समाव 15,000ल' नखरनो हा पाट्टा राननानै होनाय आरो UPPL सरकारा 3 बोसोराव सरकार सालायनाय समावनो 1 लाखनिबो बारा हा पाट्टा होनायजों बेसेबां फाराग दं होननानै बुंदों। थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावबोनाय आरो UPPL सरकारा 3 बोसोरावल' सरकार सालायनायावनो मा खामानि मावनानै होनो हादों बेफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा खालामनानै होदों। जायफोरा लेन्ड टाइटेल फोरमान बिलाइखौ मोनाखै बैसोर सुबुंफोरा गोसो बायनो नाङा। बिथांमोना थाबैनो लेन्ड टाइटेल फोरमान बिलाइखौ मोनफुंनो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानिफै। एसेले आं नोंथांमोनखौसो धन्यबाद होयो मानोना नोंथांमोना जोंनि समाजाव आं स्पेसियेलि बर' रावजों जेसेबां जोंनि मेडिया ओंखारदों माखासे इउटिउबार दङ, इउटिउबारफ्रा माखासे नेगेटिभब्लाबो माखासेया खिन्थु मेक्सिमामानो माने बर' हारिनि माहारियारि बाद दानायनि थाखाय जेब्लायबो जोंखौ थुलुंगायो आरो जोंबो माहारियारि बादजों जोनोम जानाय मोनसे आफादनिनो साफा सोद्रोमामोन। बेनिखायनो जोंनि हारिनि आरो जोंनि हालामनि सिङाव जेसेबां थानाय जोंनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे सरकारखौ सरकारनि सासे मुरब्बि जानानै आरो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौबो थुलुंगाबाय थायो। दा रंजाथावना बाथ्राया जादों बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेया जोंखौ मावनो फ्रि हेन्ड होआखैमोन मानोना कभिड जादोंमोन। अब्लाबो जों बोसोरसेखौ दाजाबल' जों बोसोरथाम जाबाय। बे बोसोरथामनि गेजेराव जोङो 1 लाखनिख्रुइबो बांसिन नखरनो जोङो हा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो जोङो लेन्ड पाट्टाखौ जोङो होबाय। दानिया बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों नैबे जोंनि हलथुगाव आरो कुसुगाव डिभिजनाव जोङो दिनै 10,049 नखरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। खिन्थु दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों हाग्रामा बिथांनि समाव 17 बोसोराव मात्र 15,000ल' फेमिलिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो लेन्ड पाट्टाखौ होनो हादों। अनलि 15,000 जोङो खिन्थु सानसेयावनो 10,000 नखरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। गतिके डिफारेन्सआ बहुत दङ। गतिके बाखिखौ नोंथांमोना सालिजारि नायबानो जाबाय जों मा मावदों बोसोरथामाव आरो बिथांमोना 17 बोसोराव मा मावदोंमोन। निस्सय मोनगोन। जों राजनितियाव जोङो गोदान बिथांमोन बायदि जोङो 17 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जोङो पार्टिबो नङा। खिन्थु रायजोफ्रा जोंखौ जुदि जेब्लाय आशीर्बाद होबाय थायोब्ला बे बोसोरबानि गेजेरावनो जोङो 100% फोजोबनो नाजागोन। हायिखौ टार्म्स मिलायिखौ कन्डिसन मिलायिफोरखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन बेखौ जोंहा मिजिं दङ। 100% मावजोबनो हायाबाबो जोङो 90+% जोङो जेब्लायबो मावनो नाजाथारगोन। गतिके जायफ्रा मोनाखै थालांदों बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा। खिन्थु नोंथांमोननि मिडियाजों मोनसेल' खावलायगोन जेन जोङो गोदानै हाग्रा सिफायनो नाङा। मानोना जोंनियाव 34% टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन। दा बिनिनो 14%आ अकुपाइड जाबाय। 20%खौ बासायना लाखिनाया जोंनि दायित्व। मानोना दिनैनि दिनाव जोंनि BTR हालामनि दैनि लेयारा 6 फिट गाहायाव दावखोलांगासिनो दङ। गतिके बेखौ बोखांफिनोब्ला जोङो हाग्राखौ जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोङो संरैखा खालामनाया जोंनि दायित्व। नोंथांमोना हानि पाट्टा होदों UPPL सरकारा हानि पाट्टा होनो हाया नामा? आं बेखायनो होनदों नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं चेलेन्ज खालामो। बिथाङा 17 बोसोराव 15,000 होदों। जोंनि हाखौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सानसेयावनो 10,000 होदों। जों अलरेडि 1 लाख प्लास जाबाय। दिनै जोंनि सानसेयाव होनाय 10,048 न'स फेमिलि
एन्ड बिसोरनि 17 इयार्सनि 15,000 न'स फेमिलि अनलि डिफारेन्स नायलाय बेसेबां डिफारेन्स दं गतिके मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दङ मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि